Hello guys, welcome back my YouTube channel Desi Boys. YouTube नायबा Desi Boys आरो Facebook page नायबा नोंथांमोना रामावारि दा नोंथांमोनानो स्क्रिनाव नुगासिनो दं आं सोरनि सायाव दिनै सावरायगोन आरो फान्थावस्रि नाफाथिनि सायाव माने दाखालिसो बिखौ लानानै गोबां मोनसे गाज्रि मोनसे भाइरेल जादोंमोन दा नाफाथिखौ गोबां मानसि बदनाम खालायदोंमोन बे नाफाथिया गाज्रि मानसि होननानै नाथाय दा मा जाखो आं खनबेसे बुंबाय थायाथाय मानसिखौ रियेलिटि मिथिया गारानो सोरखौबा सन्देह खालामनानै बेफोरबायदि ट्रल खालायनाय बा बेफोरबायदि हेरेसमेन्ट होनाया मोजां नङा दा जुदि बियो दा साननो हानो गोरोंखायसो बैसोआथ' उन्दै खिन्थु साननो हनो गोरोंखायसो बियो दिनैबादि एलायन्स जाबाय थारमाने मिला मिलि जाबाय दा जुदि बेलेग बायदियावथ' डाइरेक्ट एफआइआर होगौमोन मानोना बिसोरनाव खुनु एभिडेन्स गैया बेखौ सन्देह खालामनानैसो बेखौ ट्रल खालायदों बा बेखौ बायदि मा होनो बेखौनो हेरेसमेन्ट खालायदोंमोन बिराद गिदिर खोन्दो थांगौमोन नाथाय दा अननाय थानायखायसो गावजों गाव मोजां मोनलायनाय थानाय